नैयाव बेयाव सोगोन आरो नैयाव बेयाव सोबाय नै सोबायानो नैयाव It was magic hour. Counting motorbikes. हेलौ लोगोफोर आंनि सिना फिन गासैबो थाबाय लोगोफोर आंनि फिन गोदान भिडिअ हरनाय थाबाय लोगोफोर गन्थं मानलायलांदों माथो दा दिनै दाउ सोगोन लोगोफोर दाउ सोनायखौ देखायगोन आङो देखायनो नाजागोन लोगोफोर नैबे दाउ फार्म गासिमोन लुगासिनो नैबे दाउ फार्मखौ गोदान लुगासिनो सोरबाफोर फैनो गोसो जाबा फैनो हागोन गासिमोन आङो माबाखौ डिसक्रिपसन होनो हागोन कम्पानि नामखौ लोगोफोर नैबे लुगासिनो नैबे जासिगोन माबाया सिदा नैबे गोदान लुगासिनो गासिमोन नैबे डिसप्ले दाउ फार्म दाउ दंजोबखायो गासिमोन आं थांगासिनो दा दाउ सोनाय जायगायाव थांगासिनो गासिमोन बरिया गासिमोन आं थांगासिनो दा निजोम गोजोन बार जाना थांगासिनो गासिमोन नै सोगासिनो माथो गासिमोन सोनायखौ देखायनो नाजागोन गासिमोन थांगासिनो आङो नैयावबो एसे गोदान लुनो नागिरदों गासै मथा मथि गंथाम जासिगोन सिट गोदान लुनो नागिरनाया गासिमोन नैबे खुथि दोननाया नैबे रड नुदोंना बे लाइन रड नुदोंनायखौ इयावबो लुगोन गासिमोन फार्मायावबो गंथाम जासिगोन गासिमोन गासै फार्मा गोदान फैनो गोसो दंबा लिंकआव डिसक्रिपसन होनो हागोन आङो कम्पानि नांगौ गासिमोन थांगासिनो आङो मोनहैसिगोन नैबे नुहुरनायानो सोगोन दाउखौ गासिमोन फाइनालि मोनफैमारबाय गासिमोन दाउ फिसानि फार्माव दाउ फिसाखौ देखायनो नाजागोन आङो एसे साना मोनाबायना हराव सोखायो दाउ फिसाखौ गासिमोन एसे मोले मोले नुसिगोन आरो गोसोम गोसोम नुसिगोन गासिमोन रोगाबायनो सानैसो माखासे आरो जानायानो जायाखै जागासिनो दासो गासिमोन आं थांगासिनो नैबे नुनायानो रोगाजेनबाय गासिमोन नै बे दाउ फिसाखौ सोगोन गासिमोन बे दाउ फिसाखौ सोगोन दा होआखै बे दाउ फिसाखौ सोगोन आरो गासिमोन गोसोम गोसोम सुन्दोलै दा होआखैना नैबे दाउ फिसाखौ सोजोबगोन गासिमोन बे दाउ फिसा नैबे बे दाउखौ सोगोन गासिमोन सोजोबगोन बे दाउखौ सोजोबगोन आरो गांजों बे दाउखौ दा बुरजा दाउ फिसाखौ सोगोन गासिमोन बैयाव लांगोन आरो गोदोराव बेयाव मास मोनसे दोननानै आरो बैयाव सोहैसिगोन आरो बिसोर दाउ सिट नुदोंमोनना दहायो बेयाव सोहैगोन आरो गासिमोन नैबेनिखौ लांजोबगोन आरो बैयाव दाउ सिटआव मोनसे सिटआव आरो गासिमोन आरो मोनसे सिटआव थांगासिनो आं गासिमोन बे सिटआव सोनायखौ देखायनोसै आं भिउफ्रा बिराद साफा नुदों माथो थांगासिनो आं मोनसे जायगायाव आरो बेयाव सोहैगोन बेनिफ्राय दहाय देखायनायनिफ्राय बै मोनसेयाव सोहैगोन बेखौ देखायहैगोन आं गासिमोन थांगासिनो आं दायो बे नुहुरनाया नैबे नुनायानो बेयाव सोहैगोन गासिमोन नोंखोलायाखै नैयाव मोनफैबाय आङो नैयाव सोगोन दा नैयाव सोगोन सोरबा सानै साथामसो सोबायानो गासिमोन नैयाव सोगोन आरो नैयाव सोगोन नैयाव सोगोन आरो नैयाव सोबाय नै सोबायानो नैयाव सोफैबाय आरो गासिमोन बिराद गोलाव खासि दाबो बेबो सोगोन सोगासिनो सासे जोंना गरमथार मावबाथाय मावखायो एकदमबारे गरमथार सासेया बेयाव सोजोबगोन आरो एकदमबारे बेयाव सोजोबगोन
मानसि मावग्रानि फिसाना सोजोबगोन आरो बेयाव बे लांदां लांदांआव सोजोबगोन बेथिंजा बे लांदां लांदांआव सोजोबगोन आरो गासिमोन सोजोबगोन गासिबो दा खोमसिबाय नालाय लाइट होआखै गासिमोन सोजोबगोन आरो